इसारा बि आंनि नोंखौ मोजां मोननायनि बे खन्थाइखौ सुजुदों अर्चना स्वर्गियारिया। डिस्ट्रिक्ट बाक्सा, गामिया जाहैबाय मथंगा। खन्थाइखौ आवरायनो लादों ममि लाहारी माने आं। बिदिब्ला आं आंनि खन्थाइ आवरायनाय हाबाफारिखौ आवरायलांदिनोसै। इसारा बि आंनि नोंखौ मोजां मोननायनि आं नोंखौ सिगाङावबो अखाफोरजों रुजुदों, दिनैसिमबो नोंखौ अखाफोरजों रुजुगोन आरो इयुनावबो रुजुबाय थागोन। बियोदि आंनि मोन्दांथि, बियोदि आंनि नोजोर, बियोदि आंनि फोथायथि। गुबुना नोंखौ जायखि नोजोरजों नुवाथों मानो, गुबुना नोंखौ बायदि गोरबोजों मोनदाङाथों मानो, नाथाय आंनि नोजोराव नों बै समनि बायदिनो। मोन्दांथि फोथैनायनि सिगां हांआ थाद'गोन, सोलेरा लोर सोर गैयै जालांगोन। औ बिनोथ' आंनि नोंखौ मोजां मोननाय। खोमसि बिखायाव सोरांखौ समायना नुयो, आंनि नोजोराव नोंखौ गावदां अखाफोर बायदि नुयो। बेखिनियावनो आंनि खन्थाइ आवरायनाय हाबाफारिखौ दोनथ'बाय। नोंथांमोना आंनि खन्थाइ आवरायनायखौ माबोरै खोनाखो, माबोरै मोनखो, अन्नानै गासिबो कमेन्टआव फोरमायहर, लोगोसे लाइक आरो शेयार खालामनानै हो। चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलां। थेंक इउ स' माच लोगोफोर, नोंथांमोनहा आंनि खन्थाइ आवरायनायखौ जोबजासिम खोनासंनायनि थाखाय। लाभ इउ अल।